सावरायलायनाय हाबाफारि मानगोनां सार आंनि मुङा बिनाराम बसुमतारी आङो सिलाफथार भुपालचर फरायसालिमायाव BA थार्ड सेमिस्टाराव पलिटिकेल मेजर लानानै फरायगासिनो आंनि सोंथिया बेनोदि सासे फरायसाया राजखान्थि बिथिङाव माबायदि बाहागो लाजायो आरो बेजों लोगोसेनो जोंनि बर'नि राजखान्थिया माबायदि जानांगौ आरो नैथि सोंथियाव दङ सासे फरायसाया समाजजों माबायदि सोमोन्दो थानांगौ आरो जोबथारनायाव थामथि आं बेयावनो सोंदेरफादों सासे फरायसानि थांखिया माबायदि जानांगौ बेनो आंनि खेबसेनो आङो मोनथाम सोंथि खालामहरनाय जाखाबाय सारनिसिम फिननायखौ मोनगोन होननानै मिजिं खालामबाय। सारिमानिफ्राय फैदों ओमफ्राय आङो दायो थाखो 12आव फरायगासिनो। सार आंनि कुइसना बे सासे फरायसाया गुन गोनां फरायसा जानोब्ला एबा गावनि जिउखौ मोजाङै दाफुंनोब्ला माबायदि खामानि मावनांगौ? माखासे बाथ्राफ्रा गुन गोनां फरायसा जानायनि जे मोनसे जोंनि मावनो गोनां खामानि बेयो थासारिखौबो जोङो नायनांगोन। थासारिया मा थासारि आरो हालोदा मा हालोद न'खरनि हालोदफोरनिबो खोथा थायो। जोंनि लोगोफोरनिबो बाथ्रा थागोन गार्जेनफोरनि खोथा थायो बहुत। दा जोङो मोजांनि थाखाय आंनि बुंनो गोनाङा बेल' आं जे आंनिफ्राय बेखौ रोखा बुंनांगौआ बेखौनो आं सानो जे जोङो मोजां गावखौ गिबियाव सिनायनो रोंनांगोन। गिबियाव गावखौ नों मा बेखौ मिथिग्रोना लानांगोन आरो नोंहा मा जानो थांखि लादों आरो नोङो बे थांखिनि थाखाय नोंहा बोरै साखा-फारा जानांगौ बेफोरनि बाथ्राखौ नों जुदि नोंनि साननायजों बिजिरनायजों मोनदांखायोबा नोङो माबायदि जानांगौ नों बेखौ ओरैनो माबा खालामनो हायो। बाथ्राया जाहैबाय आं बुंनो नागिरनाया खायफा जोनोमजों लोगोसे गुनखौ लानानै फैयो। जोनोमजों लोगोसे मोजां गुननि बिगोमा जानोथ' जों नाजानांगौ। मोजां गुननि बिगोमा जानाया गोरलै बाथ्रा नङा। दा नोंनाव मोजां गुना दंखायोबा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु जानो हायाखैबा बोरै जानो मोजां